तो हेल्लो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। बेयाव आं नोंथांमोननो मोनथाम आपडेट लाबोदों। बेनो जाबाय DHS, बेनिफ्राय डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, बेनिफ्राय मोनसेया जाबाय आसाम पुलिस। जेराव 8 पास, 10 पास, बेनिफ्राय HS पास आरो डिग्री पासफोरनि साख्रि। दा लोगोफोर नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव साबस्क्राइब खालामना लानो हागोन। बेबायदि जबनि लेटेस्ट आपडेट मोननो। दा बेनिफ्राय रिजाल्ट फैबाय आसाम पुलिसाव कमान्ड'आव, बेनिफ्राय दा बावैनो SI, बेनिफ्राय AB, UB आरो APRO फैगासिनो दङ। आं आसा खालामो नोंथांमोना 20 जुननि सिगां मोननायनि चान्सआ दङ। दा फै जों थांग्रोनि आसाम पुलिसनि अफिसियेल साइटआव, बेनिफ्राय जों डिटेल्सखौ नायबावनि फिन खनसेबाव। SLPR बेयाव फैनाय लोगो लोगो जों बेयाव मोनसे मोनखायो जोंहा एडमिट नोंथांमोना थाबैनो साइकोमेट्रिक टेस्टनि थाखाय डाउनलड खालामनो हासिगोन। दा बेखौ बुंदों रिजाल्ट पर्टेलाव बुंखादों जेला, स' नोंथांमोना दा बावैनो बे सप्तायावनो मोननायनि चान्सआ दङ। दा बेयाव दङ नै नोंथांमोननि 2450 कमान्ड' पस्टआ होबाय। दा बेसेबां काट अफ लांदों नोंथांमोनाथ' मिथिखाबाय। अलमस्ट 62, 64 लांदों होनजायो हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा 50+ लांदों होनजायो। दा बे काट अफआ अल स्टेट थांदों जानांगौ, मानोना गोबां काट अफ थांनायखौ नुनो मोन्दों। नाथाय साइकोमेट्रिक टेस्टआव गासैखौबो होनो मोनगोन होननानै लिरनाय दङमोन गाइडलाइन्सआव। अब्ला स' बिनि सायाव मा जायो बेखौ मिथिला। नाथाय नोंथांमोना जायफ्रा सेलेक्ट जाबाय दा मोजां होदो साइक' टेस्टखौ, जेराव 20 नाम्बार दङ हौवाफोर हिन्जावफोर गासैबो। स' नोंथांमोनखौहाय माखासे अफिसारफ्रा सोंगोन। स' नोंथांमोनखौ माखासे अफिसारफ्रा सोंनाय जागोन जाहाथे नोंथांमोना मोजां होयो। दा नोंथांमोना बे लिंकआव थुनाय लोगो लोगो रिजाल्टखौ नायनो हायो। बेखौथ' रोंखाबाय बयबो आसाम पुलिस कमान्ड'आव। बा नोंथांमोना SI नि फैब्लाबो बेबायदि सेम प्रसेसआव नायनो हागोन। नोंथांमोननि एडमिटनि रल नाम्बार, बेनिफ्राय बार्थडे, पासवर्ड होनानै साबमिट खालामनानै रिजाल्टआ फैखायो। दा ओंखायनो नोंथांमोनाहाय बेक फैनानै एडमिट कार्डआव थुनाय लोगो लोगो जेब्ला साइकोमेट्रिक टेस्टनि थाखाय एडमिट होयो, अब्ला स' नोंथांमोना बेनिफ्राय एडमिट डाउनलड खालामनो हागोन। दायो बेयाव गैथ'वा, फैथ'वाखै। जेब्ला फैगोन नोंथांमोना लिंकआव थुनानै डाउनलड खालामबानो जाबाय। स' बेनिफ्राय जोंहा थांसै दानिया नेक्स्टआव, बेनो जाबाय DHS नि एडमिट कार्ड डाउनलड खालामनाय। थ' दायो जों फैबाय DHSआव। बेयाव खायसे दासिमबो कनफिउज जाबाय थायो जे बाथ्राया जाहैबाय DHSआ गुबुन, बेनिफ्राय डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट दानि 26,000आ गुबुन। दा बेयाव खायसे बुंदों दाखालि एप्लाइ खालामनाय नामा होननानै। बे नङा, दाखालिनिया जोंहा डेट ओंखारखाबाय। दाखालि जेराव 26,000 भेकेन्सि बियो आगस्टआवसो जागोन, दायो जाया। आरो बे हेल्थनि एग्जामा 2021आव एप्लाइ जादोंमोन। लोगोसे बे एग्जामा 19 जुनावहाय जासिगोन। दा फार्स्टआव Gr.3 टेकनिकेला जाग्रोबाय, बेनिफ्राय दायो Gr.4आ जासिगोन 19 जुनाव। बिनिनो दायो एडमिट होगासिनो दङ। दा लोगोसे Gr.3आ माब्ला जागोन बिनि सायाव आसा गैथ'आ दायो जानायनि, नाथाय जुलाइआव जानायनि चान्सआ दङ। मानोना जुनाव आसा गैया बेनो 26आव जोंना सानडेआव नेक्स्टआव 26आवहाय FX बेंकनि एग्जाम दङ जेला, अब्ला स' नोंथांमोना जुलाइआव मोननायनि चान्सआ दङ। दा जुलाइनि फार्स्ट उइकआव नोंथांमोना सानडे खालि डेटखौ नायबानो जाबाय, जेराव सानडे बेयावनो एग्जामखौ कन्डाक्ट खालामनाय जायो। दा ओंखायनो नोंथांमोना आन्दायनांला, बे पस्टआ गासै 5,000नि खाथियाव दङ। बेनो जाबाय DHS, बेनिफ्राय DME, बेनिफ्राय आयुष दङ आरो लोगोसे DHSFW दङ। स' नोंथांमोना मोनब्रै डिपार्टमेन्टजों मोनसे कम्बाइन एग्जाम जागोन आरो बे एग्जामा 19 जुनाव जासिगोन, जेरावनोखि नेगेटिभ मार्किंबो गैया। दा ओंखायनो एडमिट कार्ड फर Gr.4 नोंथांमोना बेयाव क्लिक खालाम निउआव, आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय नोंथांमोननि एप्लिकेसन नाम्बारखौ होदो, पासवर्ड होनानै लगइन खालामदो। दा नोंथांमोना बावदोंब्ला ओरैबायदि खायसे एडमिट डाउनलड खालामनो हायाखै, जाय नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समावहाय डेट अफ बार्थआ मिस्टेक जादोंमोन नोंथांमोना, अब्ला बै नोंथांमोना एप्लिकेसन मोनसे प्रिन्ट खालामदोंमोन ना, बेयाव जि बार्थडे दं बेखौ होनानै नोंथांमोना डाउनलड खालाम। बेनिफ्राय नोंथांमोना जायाखैब्ला मा खालामनांगौ, फरगटआव होबानो जाबाय। दा ओंखायनो जों फरगटआव होनोसै बेयाव। दा फरगटआव होनाय लोगो लोगो दानिया नोंनि रेजिस्टार थानाय मबाइल नाम्बार बेखौ होनांगोन। दा नोंथांमोना खायसे कनफिउस जानो हागौ, मबाइल नाम्बारा मोननै मोनथाम थायो, बेखायनो जाय मबाइल नाम्बारा रेजिस्टार दङ बेखौसो होनांगोन। ओंखायनो नोंथांमोना बेस्ट जागोन जे एप्लिकेसन नोंथांमोननि एक्न'लेजमेन्टआव नायबानो जाबाय, बेखौ होनानै बार्थडेखौ होनानै रिटाइप खालाम, होमबासो नोंथांमोनाव मेसेज फैगोन। नोंथांमोना आइडिखौ मोननानै डाउनलड खालामनो हागोन, बेखौ आं खिन्थाखाबाय। जायफ्रा आइडि गोमाबाय नोंथांमोना फरगटआव लांनानै बे खामानिखौ रिटाइप खालामबानो एडमिट कार्ड मोननाय जागोन। थ' बे क्लियार जाबाय लोगोफोर। दानिया जों थांसै फैदो डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव, जे नोंथांमोननि एग्जामा माब्ला जागोन बिनि सायाव खायसे दासिमबो क्लियार जायाखै, बेखायनो जों थांनांगोन आसाम पर्टेलाव। दायो जों फैबाय assam.gov.in, बे जाबाय डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव नोंथांमोना मोनदों गासै रिक्रुटमेन्ट बियो 26,000 दङ बेयाव। स' बेनो जाबाय SLRC स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिसन, बेवहाय SLRCनि आन्डारावहाय गासै 26,000 पस्ट दङमोन, Gr.4, Gr.3। दा मोनसे बाथ्रा, ड्राइभार पस्टनि एग्जाम डेटआ ओंखाराखै, अके बेयावबो। बे जाबाय ड्राइभार पस्टनि एग्जाम डेटआ दासिमबो ओंखाराखै।
दा गिबियाव जोंहा ग्रेड 4 एग्जामा जाग्रोगोन बा ग्रेड 3 जाग्रोगोन गोबां कनफ्यूज जायो दा नोंथांमोननि नैबे ग्रेड 4 एग्जामा जाग्रोगोन बेनो जाबाय 7 आगस्टआव जाग्रोगोन नोंथांमोननिया दा बे ग्रेड 4 एग्जामा जाग्रोगोन 7 आगस्टआव बेनिफ्राय ग्रेड 3 जागोन बियो 20 जोंहा 1 आव जागोन बे 21 आव जागोन आगस्टनि अके स' नोंथांमोना बेखिनियाव एग्जामखौ होनांगोन आरो बे एग्जामा हम डिस्ट्रिक्टआवनो जागोन स' नोंथांमोननि एग्जामा बे हम डिस्ट्रिक्ट एबा लकेलावनो जागोन नाथाय DHS नाहाय गोजानाव जाबाय स' नोंथांमोनाहाय मिन्थिखाबाय जानांगौ आरो लोगोसे बे डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट जेरावनोखि 26,000 भेकेन्सि दङ बेवहाय गासै 11 लाखनि बारा एप्लाइ खालामदों बेयाव एग्जामखौ होगोन दा बेनोमोन आरो लोगोफोर नोंथांमोना ओमफ्राय जायफ्रानोखि मिस्टेक जाबाय मा खालामनांगौ दा बेखायनो मिस्टेक जानायफ्रा एप्लाइ हियाराव थुदो बेयाव थुनाय लोगो लोगो मोनसे अफिसियेल नटिस ओंखारखादोंमोन स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय दा निउ एन्ड आपडेट मोनसे मोनदों बे निउआव क्लिक खालामनानै मोनसे नोंथांमोना कारेक्सन खालामनो हानायनि अपसनखौ होनाय जादों ओंखायनो बे नटिफिकेसनखौ डाउनलड खालाम बे नटिफिकेसन डाउनलड खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनसे रिक्वेस्ट खालामनांगौनो जाहाथे नोंथांमोना नैबाव मोनसे रिलेटिं दङ बेनो जाबाय नाम एड्रेस डेट अफ बार्थ इटसेट्रा होननाय लोगो लोगो नोंथांमोननि क्वालिफिकेसननि प्रब्लेम पार्सेन्ट प्रब्लेम इयार अफ पासिं लेंगुवेज प्रब्लेम स' नोंथांमोना बेखौहाय नोंथांमोना खालामनोब्ला नोंथांमोननि एप्लाइ खालामनायनि आइडि गोनां एप्लिकेसन नाम्बारखौ नोंथांमोना हरनांगोन बेनिफ्राय नोंनि नाम थानांगोन फादार्स नेम थानांगोन बेनिफ्राय रेजिस्टार मबाइल नाम्बारा थाथारनांगोन कारेक्सन खालामनायाव अके दा बेखायनो लोगोफोर नोंथांमोना एप्लिकेसनखौ जाहाथे मोजां लिरो नोंथांमोननि फार्स्टआवनो नोंनि एप्लिकेसन आइडि एप्लिकेन्ट्स नाम बेनिफ्राय फादार्स नेम रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना बे इमेलावहाय सेन्ड खालामनांगोन आरो नोंथाङा मा मिस्टेक जादों बेनि सायाव मेनसन खालामनानै जाहाथे डकुमेन्ट्सखौ हरफायो आरो नोंथांमोनाहाय कारेक्सन जाना फैगोन दा बेखिनि खामानिखौ मावना ला जाहाथे देनां एग्जाम जायोब्ला प्रब्लेम जायो बायदि दा हमना ला सासे केन्डिडेटआ एग्जाम लिरगोन बर'जों अब्ला एसामिस मिडियाम होफ्लांदोंबा एग्जामा जुदि प्रिन्टेड पेपार फैयोब्ला बिराद जारला जागोन स' नोंथांमोना बुजिनाय नङा ओंखायनो दानिफ्रायनो जाहाथे गोसो होयो लास्ट डेटआ 16 जुन 9 जुननिफ्राय जाबाय लास्ट डेटआ 16 जुनसिम थागोन नोंथांमोना मोजां जाहाथे खामानिखौ मावना लायो आरो नोंथांमोना आसाम पुलिसनि एसआइनि रिजाल्ट नेगासिनो दङ दा बे रिजाल्टआ काट अफ फैथारसिगोन आरो काट अफआ बेसेबां थांगोन दानि मार्केटिंआवथ' गोबां काट अफ थांनायखौ नुनो मोन्दों दा बेखायनो बेसेबां थाङो नोंथांमोना नेथ'बावदो आरो आसाम पुलिसनिफ्राय APRO फैगोन बेनिफ्राय AVUB फैगोन आरो जेराव भाइभा दङ आरो बे भाइभाखौ लानाय जागोन जेराव नाम्बार 5 आव दङ स' बेनिफ्राय साइक' टेस्टआव जाहाथे नोंथांमोना मोजां होयो आसाम पुलिसआव अके दा नोंथांमोना बे साइक' टेस्टआव पास जानाय लोगो लोगोनो आसाम पुलिस कामान्ड' साफा बयबो जासिगोन जायफ्रानोखि सेलेक्ट जायो आरो लोगोसे नोंथांमोना एसआइ जासिगोन आरो नोंथांमोना जुलाइ दानावनो गासैबो साख्रिखौ मोननाय जागोन आरो बे डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि एग्जामा आगस्टआव जागोन स' नोंथांमोना जाहाथे बे 26,441 पस्टआव मोजां आनजाद होयो आरो बे एग्जामा जाबाय लोगोफोर नोंथांमोना दानिया दा 19 जुननि जानो गोनां आन्दायनाङा बे 19 जुननिया जाहैबाय जोंहा DHS एबा हेल्थ डिपार्टमेन्टनि बेनिफ्राय ग्रेड 3आ दासिमबो नन टेकनिकेला ओंखारथ'वाखै दा बेनिसिम लोगोफोर लेटेस्ट आपडेट आसाम पुलिस DHS बेनिफ्राय डाइरेक्टनि नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो